खुलुमबाय दिनै 9 जुन 2024 रबिबार चिरां जिल्लानि बिजनीआव आयेननि बेरेखा थिर जुवानि सायाव पुलिसा अपारेसन खालामदों आरो अपारेसन खालामनानै 3 थिर खेलानि रेकेट सालायग्राखौ एरेस्ट खालामदों आरो बिसोरनिफ्राय 1,23,000 रां थिर दाननाय लेखा बिलाइ आरो मबाइल फनबो हमदों। हमजानायफोरनि मुङा जाबाय सेत्री, आनंदजित काफली आरो रणदीप बर'। नेट आनजाद स्केम जादों। नेट आनजाद स्केम जानायाव गोबां फरायसाफोरा नेट आनजादा गोदानै जाफिननांगौ होनना बुंदों। बेबायदिनो राजस्थाननि क'टायाव सासे सिख्लासा गथ'आ नेट आनजादाव मोजां रिजाल्ट मोननो हायैनि जाहोनाव रिजाल्ट फोसावनायनि सानसे उनावनो 9 ताला बिल्डिं सानिफ्राय बारजुमनानै गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय सिख्लासानि मुङा जाबाय बागिसा तिवारी, 18 बोसोर बैसोनि। बागिसा तिवारीया मध्य प्रदेशनि सिङाव थानाय रेवानि थागिबि आरो बे आनजादा स्केम जादों, टटेलि फ्रड जादों। मानोना बे आनजादाव गोबां फरायसाफोरा 719 आरो 718 नाम्बार मोनदों। नाथाय बे इम्पसिबल, मानोना 720 जायगायाव बेबायदि नाम्बार मोननाया इम्पसिबल आरो काट मार्कजोंबाबो आरो जाजोबदोंबा 720 मोनगोन, नाथाय 719 मोनफेरा। बे सिगांनिफ्रायनो सोलिबोगासिनो दङ, बेबायदि जाफेराखै। दा बेनिखायनो बे टटेलि फ्रड आरो स्केम। बेनिखायनो गोबां फरायसाफोरा बे आनजादखौ गोदानै खुंफैनांगौ होननानै दाबि खालामदों। नाथाय दासिमाव NTA एबा नेशनेल टेस्टिं एजेन्सिया दासिमबो आनजादनि सायाव जेबो बुङाखै आरो बे आनजादनि पेपारा आनजादनि सिगांनो लिक जादोंमोन आरो गोबां फरायसाफोरा बेखौ बायनानै मोन्दोंमोन आरो बेखौबो मिडियानि गेजेराव फोसावनाय जादोंमोन। अब्लाबो बियो नंखायसो होननानै NTA बिफाना फोसावदोंमोन। मंगलदै टाउननि LND र'डनिफ्राय सिनाय मोनै सिखावआ सानजौफुनि समाव गंसे गला बिगोमानिफ्राय 2,50,000 रांखौ सिख'नानै लांदों। आब्बास आली मुंनि ग्रसारि स्ट'रनिफ्राय खावदों। आब्बास आलीआ साखाथिनि बेंकनिफ्राय रांखौ बख'नानै लामानि साइडआव साहा लोंबाय थानायाव आब्बास आलीखौ सिखावआ नोंनि 10 राङा हायाव गोलैना दं होननानै बुंनानै थगायनानै बेगखौ आखाइनिफ्राय सिख'नानै लाना खारदों। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ आरो सिखावखौ हमनो थाखाय पुलिसा नाजागासिनो दङ। उत्तर प्रदेशनि बागपातआव पावार लाइननि खामानि मावनाय 2 सुबुङा कारेन्टजों बोबथाबजानानै जिउ गोमादों। बिसोर 2 सुबुङा गोबां अखा हानायाव तारफोरा डेमेज जानायफोरखौ फाहामथायबाय थानाय समावनो बे जाथाया जादों। थैनायफोरनि मुङा जाबाय द्विजेन्द्र आरो प्राबेन्द्र। क'क्राझार RNB सिभिल हस्पिटालखौ क'क्राझार मेडिकेल कलेजजों सरजाबनायखौ लानानै गोबां दैदेनगिरिफ्रा सोमावसारगासिनो दङ। RNB सिभिल हस्पिटाल, बे सिभिल हस्पिटाला जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गुबुन गुबुन जिथु डिस्पेन्सारिफोर गुबुन गुबुन ओनसोलाव ट्रिटमेन्ट खालामनानै बै ओनसोलनि डक्टरफ्रा फाथायहरनाय पेसेन्टफोरखौ नै बेवहाय रेफारेल हस्पिटाल हिसाबै बेयाव ट्रिटमेन्ट खालामनाय जायो। दा बे ट्रिटमेन्ट खालामनाय जि फेसिलिटि, बे फेसिलिटिखौ गासैबो माने नसात खालामनानै दा क'क्राझार मेडिकेल कलेज हस्पिटालजों सरजाबनायाव जोंहा खुद्रिनाय दङ। मानो होननानै बुङोब्ला डिस्ट्रिक्ट हस्पिटाला डिस्ट्रिक्ट हस्पिटाल हिसाबैनो थानांगौ आरो जिथु मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल, बे हस्पिटाला गावहानो निजा मोनसे इनफ्रास्ट्राक्चार आरो गावहानो स्टाफ आरो गावहानो जिथु ट्रिटमेन्ट खालामनायनि जिथु माने आगजुफोर बेहा गावहानो थाखानांगौ आरो डिस्ट्रिक्ट हस्पिटालनि गासैबो डक्टर स्टाफ आरो मेडिकेल स्टाफफोरखौ लांजोबनानै दिनै RNB सिभिल हस्पिटालखौ क्ल'ज डाउन खालामनो नागिरनायाव जोंहा खुद्रिनाय दङ। दा नंखायनो मेडिकेल हस्पिटाला आलदायै थाथों आरो क'क्राझार RNB सिभिल हस्पिटाला स्टेटासखौ मेनटेन खालामनानै एसे डिस्ट्रिक्ट रेफारेल हस्पिटाल हिसाबै थाथों। बे जाहैबाय जोंनि नागरिकफोरनि दाबि आरो बे क'क्राझार ओनसोलनि लोगोसे क'क्राझार जिल्लानि खाथि खाला थानाय गाव गावनि गुबुन गुबुन डिस्ट्रिक्ट हस्पिटालनि गोजानाव थानाय ओनसोलनि
रायजो राजाफ्रा बेहाय ट्रिटमेन्ट लानायनि बेबस्थाखौ माने उपभग खालामगासिनो दंमोन दा बेनिफ्राय जों गासैबो बन्सित जाबाय आरो बियो जोङो बेखौ प्रतिबाद खालामबोबाय थादों बिटिसिनि एसेम्ब्लियावबो जों MCLA हिसाबै अपोजिसन हिसाबै जोङो प्रतिबाद खालामबोदों आरो बे एसेम्ब्लियाव बिटिसि गभर्नमेन्टनि चिफ डिपुटि चिफ आरो मेडिकेल डिपार्टमेन्टनि EM जितु हेल्थ डिपार्टमेन्टनि EM बिथांमोना जोंनो बारे बारे खोथा होदोंमोन जे क'क्राझार डिस्ट्रिक्ट सिभिल हस्पिटाला जेरै दं एरैनो थागोन आरो जों बेखौ मोजाङैनो सालायगोन आरो हस्पिटाल हिसाबै जों बेखौ लाखिबाय थागोन होननानै जि बुंनाय बाथ्रा बे बुंनाय बाथ्राया दिनै नंखाय प्रमान जाबाय मानो होननानै बुङोब्ला दिनै अलरेडि मोनबा डिपार्टमेन्टआ थांबाय बिनि अपारेशन थियेटार जितु अपारेशननि इकुइपमेन्ट्स बे गासिबो लांजोब्बाय दा बेवहाय गायनि डिपार्टमेन्ट दङ दा गायनि डिपार्टमेन्ट दं हिसाबै पेडियाट्रिक्स डिपार्टमेन्टआ दा दं मेडिसिन माने डिपार्टमेन्टआ दङ जेला नोङो गायनि डिपार्टमेन्ट सिजारिन खालामनायनि बेबस्थाया हस्पिटालाव जागोन बे गासैबो डिपार्टमेन्टआ थांगोन अब्ला बेवहाय मोनसे डिपार्टमेन्टआ थाला अब्ला नैबे रुपनाथ ब्रह्मनि मुङाव जितु गायसननाय जितु हस्पिटाल बे हस्पिटाला बहा थागोन जे रुपनाथ ब्रह्मखौ जोंनि गभर्नमेन्टआ सनमान होयो मान होयो कुनुदिन रुपनाथ ब्रह्मनि मानखौ जोङो हेव खालामा रुपनाथ ब्रह्मनि नामखौ गोजों खालामनो थाखाय जोङो क'क्राझार जितु डिस्ट्रिक्ट हस्पिटाल बे डिस्ट्रिक्ट हस्पिटालखौ जोङो मोजाङै लाखिगोन होननानै बुंनाय बाथ्राया दिनै माने नंखाय प्रमान जाबाय आरो दा जोङो बेखौ प्रतिबाद खालामबाय लांबाय थागोन आरो जोङो बाखि जितु डिपार्टमेन्ट बेनिफ्राय ट्रेन्सफार खालामलांबाय माखासे डिपार्टमेन्टखौ लाबोफिननानै डिस्ट्रिक्ट हस्पिटालखौ आगोलनि बादि हस्पिटाल हिसाबै जाहाथे जोङो आरो बे हस्पिटालखौ रायजो राजाफ्रा मोनफुंनो हायो बिनि थाखाय जोंनि जिथुनाखि बिटिसि गभर्नमेन्टनि जितु प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्टनि जिथुनाखि डिरेक्टर काउन्सिल हेड अफ द डिपार्टमेन्ट आरो जइन्ट सेक्रेटारि बिथांमोनजों जोङो सावरायगोन आरो सावरायनानै बा बिथांमोननि जितु मावनाय जितु दा शिफ्टिं खालामनायनि हाबाफारि बे हाबाफारियाव जोङो अरायबो प्रतिबाद खालामनानै थांगोन आरो जोङो नांगौ जायोब्ला बे हस्पिटालखौ रैखा खालामनायनि थाखाय दिनै बयबो माने जोंनि क'क्राझारनि राजा लामायाव ओंखारनायनि जि मोनसे सिद्धान्त लानो नागिरदों बेवहाय जोङो सचेतन नागरिक हिसाबै बे ओनसोलनि जनप्रतिनिधि हिसाबै जोंबो बे जितु प्रतिबाद बे प्रतिबादाव पुर्ण समर्थन दं आरो जोङो पुर्ण समर्थन खालामनानै जोङो प्रतिबादाव सहाय खालामलांबाय थागोन होननानै जोङो दिनै रोखायै जोङो बयबो सिद्धान्त लालायलायबाय जों बेखौ नोंथांमोननि गेजेरजों दिनै जों फोसावबाय नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि